नैबे जिस्रि नार्जारि चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायगोन। माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो। फार्स्टआवनो नै आङो गिव आथा लाग्रोबाय। दा नोंथांमोना आं बेखौ मा खालामो नोंथांमोना नायलांबाय थादो। बेसन ओमफ्राय सिनिबो लागायखानोसै इयावनो। सारायाव थाव होना लानोसै। थाव एसे होना लानोसै। लोगोफोर बिदिनो जानो गोसोबाथाय न'आवनो बानायना जायो जोङो। जाना फिसालायाबो जानो होनबाय थायो ओंखायनो न'आवनो बानायना होयो। बारा बुरजाथ' बानायखाया, जानो आन्था जानो आन्था एसे बानायो। बे मेथाइ बानायनाय भिडिअखौनो नोंथांमोननो आं शेयार बानायबाय। दानि गथ'फोराथ' गोबाङानो मबाइल गिदिर लायो। बे मबाइल गिदिर लानाय हिसाबै इउटुबखौ खुलिनानै ला सम सम भिडिअखौबो हगार, लेखाबो फराय। बिदि होननानै फरायनायखौ दोनथ'लायनानै भिडिअ बानायनाङा। बिदिया मोजां नङा। आं बेखौ मोनदों ना मोनाखै नायनायनि आरो मोनाखैबाथाय सिनिखौ होखानानै एवनाय हाबाय थाब खालामो। मोनबाय बिदि लादु बानायबाथाय बिराद अरखौ फिसा होनानै बानायनांगौ जायो। मोनबाय मोनबाय अब्ला दसे थावदो। दा संख्रि साहाजों लादुजों जानोसै जोङो। नोंथांमोना नायलांबाय थादो जों जानायखौ। Hiên nó hati andur jaga ya. Actually biar dakhli bawa yang ambil keran ya. Betul aku yang dan ini kerannya bagi sabai. Jadi nak kampur sabai sabai di sini ada makai. Beko kursi pak kurni jangan go. Nanti mereka kain pakai yang itu jangan. Itu saja kursi kurni lo jangan. Ang dakhli nang kabai puji di sini sabai. Hati kerana maram kaya. Itu sabai buka perang mana plus sang jaya. Ang kurni jangan sih. लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो थेंक इउ।